हेलौ लोगोफोर, नैबे जाबाय आंनि हिन्जावनि फेसबुक फ्रेन्ड आरो कार्लस जर्ज होननानैहाय फेसबुकआवहाय मोननाय जादों नामखौ। दा बेयो आंनि हिन्जावजोंहाय बिदिनो मेसेन्जाराव रायलायबाय, ओमफ्राय मेसेन्जाराव रायलायनानैहाय बिदिनो वाट्सएप नाम्बार बिहरबाय, वाट्सएप नाम्बारावहाय रायलायबाय, बिदिनो गोदै गोदै रायलायनानै दा बियो आंनि हिन्जावनोहाय गिफ्ट हरनो थाखायहाय थाम-थिम जाबाय आरो जबरदस्ति बेयो नाङा होनब्लाबो मोनसे गिफ्ट्सखौहाय पेक खालामबाय आरोखि, पेकिं खालामबाय। नै गिफ्ट्सफोरखौ नायदो, नै घोरि दं, घोरि, माला आरो ड्रेसफोर, बेनिफ्राय बेग दङ, नै सेन्देल, जिखुनु गानग्रा गहेना पाथि, बेयाव सनानिबो दं, सना, बिदिनो थाव, ओमफ्राय नैबे जाबाय आइफन मबाइल, नै आइफन बेफोरखौ सेन्ड खालामनो थाखायहाय पेक खालामबाय। बेलाय नै आइफन मबाइल, नै दा बेफोरखौ हरबाय। बे जाबाय आइफन मबाइल, बेनिफ्राय नै बिदि गानग्रा आरो घोरिबाव, नै घोरिफोर दं, माला दङ, नै सनानि मालाफोर, रिं, घरि, सेन्देल, सनानि माला, नै गोबां जिनिसफोर, माला, बेग, बेनिफ्राय बेबो माला, नैबे जाबाय गानग्रा ड्रेस, गानग्रा गहेना पाथि, घोरि, सेन्देल, बेग, ओमफ्राय नैबेहाय माबा बेयो $50,000 $50,000 बेवहाय पेक खालामनानै हरफादों। नै $50,000 घोरि, सेन्देल बायदिसिना, थाव बायदिसिना, बेग, बेबायदिनो नैबेहाय पेक खालामबाय। नै पेक खालामनायखौबो देखायबाय, बेखौहाय आंनि हिन्जावनोहाय फाथायहरबाय, गिफ्ट हरबाय, नै बेबायदि दिन्थिहरदों। बेवहाय सिल स्टाम्प बुनायनि सावगारि। बेवहाय माल बायनायनि माबाखौ हरदों, भिडिअ बानायनाय। दा बेफोर गासैखौबो पेकिं खालामनानै हरबाय, ओमफ्राय बेखौहाय बियो जबरदस्ति खालामबाय, नोङो बेखौ बख'थारनांगौ, आरो नोंनोहाय आङो गिफ्ट हरदों, आरो नोंखौ आङो बिराद अनो, दा आंहाथ' हिन्जाव थैजाबाय, फिसा सासे थालांबाय, बेबायदि गोबां रोखोम खोथा फुस्लायनानैहाय बुंनानैहाय बे गिफ्टखौ नोङो जेरैब्लाबो लानांगौ होननानैहाय बेयो फाथायहरबाय आरोना। ओमफ्राय बिब्दिनो माला सफैबाय, जेनेबा दिल्लीनिफ्राय दानिया बेवहाय कास्टम अफिसनिफ्राय फन हरनाय जाबाय आरो। दा बे फन हरनायखौथ' रेकर्डिं खालामनाय जायाखिसै, जिखुनु बे फनावहाय सासे हिन्जावसाया बुंहरबाय, नोंथांनि नामैहाय मोनसे पेकेज माल सफैदों, दा बे मालखौ बायख'नो थाखाय 35,000 नोङो होनांगोन एबा डिप'जिट खालामनांगोन जाबाय आरोखि। हिन्दीनि बुंहरबाय, दिल्लीयाव दङ दायो माला, बेखौ नोंनि न'सिम हैनाय जागोन, नोङो बे 35,000खौ डिप'जिट खालामग्रोनांगोन, ओमफ्राय बिनि उनावहाय दसे उनावहाय नोंनो SMS जोंहाय हरबावनाय जागोन होननानैहाय बुंबाय। बेनि उनावहाय सासे बेबायदिनो SMS जों खोन्थाहरबाय डिटेल्सखौ, फैसाखौ बिहरबाय।
दा बे फैसा बिहरनायावहाय आंनि हिन्जावा बुंबाय फैसा गैया आङो एथ' बुरजा आं फैसा होनो हाया, आंनोहाय मालखौनो नाङा, नांगौबा आं बख'आबो, बे मालखौ जाय हरदों बेनो रिटार्न खालामफिन होननानै बुंबाय आरो 35,000 होनो हाया होननानै। बेनि उनाव बियो बुंबाय अब्ला आङो कास्टम अफिसारजों आं डिसकासन खालामबावनि, आङो डिलिभारि एजेन्ट, आं सासे एजेन्टसो, आं अफिसारजों रायज्लायबावनि होननानै बुंबाय। बेनि उनाव बियो रायज्लायबाय, रायज्लायनानैहाय दे बिदिब्ला 5,000आवनो जासिगोन जाबाय आरो, जेरैबो उफाय गैथाराबा 5,000आव जासिगोन, 5,000 हरदो। बेनि उनाव 5,000खौबो हाया होननानैहाय 4,000आव मिलायबाय, 4,000आव। ओमफ्राय दा बेबायदिनो खोथाफ्रा गोलाव रायज्लायखांनायनि उनाव फाइनाल डिसिसन जाबाय जे 4,000खौ आं हरनोसै होननानै आंनि हिन्जावा नैबे 4,000खौ सोनानै हरबाय आरो बे 4,000खौ बहा सोनानै हरनांगौ बिसोरो बेंकनि डिटेल्स हरबाय, पान्जाब नेसनेल बेंक, ओमफ्राय एकाउन्ट नाम्बार हरबाय, IFSC कड नाम्बार हरबाय, बेवहाय नैबेखौहाय सोनानै हरनाय जाबाय आरो 4,000खौ। अब्ला बे 4,000खौ जेब्ला हरो अब्ला बेनि उनावहाय 1 घन्टासो 2 घन्टासोनि उनावहाय बियो मेसेज हरफिनबाय जे बे एजेन्टआ मेसेज हरफिनबाय आङो रायज्लायदोंमोन, ओमफ्राय नोंनि बे 4,000 फैसाया थोआ जाबाय आरो, थोआ, मिलायनो हायाखिसै बे 4,000जों, दा 6,000 नांबावगौ, माने 10,000 नांथारगौ जाबाय आरो। 10,000 फुरा नांथारगौ, बिनि उनावसो नोंनि मालखौ डिलिभारि खालामनायनि लाहार फाहारखौ लानो हागोन होननानैहाय बियो मेसेज हरफिनबावबाय बे मानसिया। दा बेफोर खोथाखौ बै जायहा पेकेज हरग्रा, जायहा जेनेबा गिफ्ट हरग्रा, बेनोहाय खोन्थाहरफिनजोब्बाय। दा बै मानसिया नोङो जिखुनु बे एजेन्टफोरजों नोङो रायज्लायनांगौ आरो मिलायनांगौ, बिसोरो जेरै बुङो बिदिनो फल' खालामदो, ओमफ्राय नोङो मालखौ बायख'दो होननानै बे रिकुवेस्टल' खालामहरबाय थायो आरो बै हरग्रा मानसिया। दा मोनसे खोथाया सन्देह जाबाय जे बियो एथ' बुरजा फैसा बायदिसिना आइफन हरलायनो हायोब्ला बेखिनि फैसाखौथ' बे सोनानै हरनो हायो। दा जोंथ' बायख'नो हालिया, 4,000आ जि थांबाय थांथोंसै, दा बेनिफ्राय आरो जों बारा होनो हाबावलिया होननानैहाय जोंनिफ्राय बुंबाय आरो, बा आंनि हिन्जावा बुंबाय। ओमफ्राय बेनिफ्राय सोनायबो जायाखिसै। दा जायखिजाया जियानो जाया मानो बेहाय गोबां बेबायदिनो रायज्लायनाय जाबाय आरो टेनसनबो लाबोबाय दसे सम। दा गिफ्टखौ नाङा होनब्लाबो जबरदस्ति हरथाबनाय बायदि खालामो, बेनिफ्राय नोंखौहाय बायख'नांगौनि बेबायदि मोनसे खालामो आरो। दा मोनसे फोथायनायनि गेजेरजोंहाय बे 4,000 फैसाखौहाय हरबाय, बिसोरो बेखौहाय मोनजाबाय, खिन्थु बे जिनिसा एकदम फल्स आरो, नंखाथारा, बिसोरो थगायग्रा स्किमार। दा बेनिफ्राय नोंथांमोना साबधान जा, जुदि बेबायदि फरेननिफ्राय सोरबा असिना फ्रेन्ड खालामनानै जुदि मालफोर हरनायनि दिन्थियोब्ला बा हरोब्ला बेखौहाय बे फैसा बिहरोब्ला बायख'नो थाखाय, डिलिभारिनि थाखाय नोंथांमोना बेवहाय साबधान जा आरोखि, जाहाथे नोंथांमोनाबो थगायजाया। दा बेवहाय फेसबुकआवहाय बे सिनायथि लानाय मथेब्ला लन्डननि बियो, इउनाइटेड किंडमनि लन्डन, ओमफ्राय डक्टर मावो होननानै गावखौ परिचय लादों। दा बेवहाय होनाय बे सावगारिफ्रा हयथ' नङाबो जानो हागौ, बै सिखावआ बेफोर सावगारिफोरखौ गुबुननि सावगारिफोरखौ होदों जानो हागौ आरो। दा बेबायदि थगायो। दा बे 4,000 फैसाया बे ओरैनो थांबाय आरो दैयावहाय, गोरोन्थिनि थाखाय। जाहाथे नोंथांमोनाबो बेबायदि गोरोन्थियाव गोग्लैया, बिनि थाखाय आङो बे भिडिअखौहाय लाबोनाय जाबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, बेनिफ्राय साबस्क्राइब खालामनानै होदो। अब्ला हामबायसै, एसेनोसै।